Hai, आं जायखौ बुंदों गेम्बुनि फिसाज्ला नै बेनो नै नाय गेम्बु बायदि नुयो नों एसे हेल' होनसै हेल' होनसै हेल' होनसै हेल' लोगोफोर बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैदों जायखौ नुयोब्ला नोंथांमोना सोमोनांनो हागौ आरो आश्चर्य हागौ स' जोङो गोबां ससियेल मिडियायाव जोङो सिगांनिफ्राय जों मिन्थिबाय थायो बा जोङो नुयोबा गोबां सावथुन मुलुगाव गोबां बाहागो लाबोनाय जोङो मिस्टार गेम्बुखौ बुङोब्ला जों बयबो मिथियो दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेरावबो बेबायदिनो सासे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर फाथालसाना मोनसे गामियाव सासे उन्दै गथ' थामहिनबा गेम्बुनि फिसाज्ला आं नोंथांमोन देखायनायगासिनो दं स' बहुद इन्टारेस्टिं जागोन नायदो आं बे बाबुजों एसे रायज्लायनि बेनि जायगा गामि क्लास आरो बेसे इयार्स जागो आं गासैखौबो डिटेल्स आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो देखायनो आरो बे बाबुनिबो मोनसे चेनेल दङ चेनेलखौबो बियो गावनि आंनि भिडिअनि गेजेरजों गावनि चेनेलखौबो नोंथांमोना खोन्थागोन स' नोंथांमोना नायनानै लादो बियो सोर आं बे समाव देखायनो रेडिसै हाय आं जायखौ बुंदों गेम्बुनि फिसाज्ला नै बेनो नै गसे माने लाजियो आरोना जोबोद लाजियो मानसिया जोबोद लाजि गुसुथार माने लाजिनायजोंनो गसंनो मानो नै नामा बलराम दे गसे रावबो दे थान्दा लोङैनोसो बामना लांगोन आं बेखौ ओइ बाबु मा क्लास फरायो नों हा मा क्लास फरायो माने नै बाबुआ जोबोद लाजियो आरोना नै मा नामरा मानसिया जोबोद लाजियो लाजि गुसु आरोना माने क्लास 10 फरायो होननानै आङो मिथिनो मोननाय जादों नोंनि दादा दंना फंबाय दं बिनानाव दं बिब' दं नों खय नाम्बाराव गोग्लैयो 1 5 नैबे फार्स्ट नाम्बारनो बाबुआ नै महरा जोबोद हेन्डसाम नुयो नै जोबोद हेन्डसाम सिख्लाफ्रा फसंसै बिथाङा ओरैबायदि बल जोयो ओमफ्राय बिथांनि बाख्नायथाव बाथ्रा बेनो बिथाङा बिराद बल जोनो जोबोद गोरोंदा बल जोगोन आरोना बियो बल जोगोन ओइ बाबुखौ आं बामनायनायसै नै नाय गेम्बु बायदिबो नुयो नों एसे हेल' होनसै ओइ गेम्बु नै बेखौ आं बामनानै लाबाय नै बे बाबुखौ नै बामनानै लाबाय गेम्बु सेकेन्ड गेम्बु माने सेकेन्ड गेम्बु आरोना मा जानो थान्दा लोंनो मा जानो नोंलाय अमा बेदर जानो मा जानो दा ओरैनो सरासनस्रा साननानै नाय क्लास 10 नि गथ' बा माखासे हारा गिदिरफ्रा एसे देरो ओमफ्राय माखासेफ्रा बेबायदिनो आरोना दा बेखौहाय आंनि नोजोराव थारमाने बेखौ माने क्लास 5 नङाब्ला 6 फरायनायनि गथ' होननानै आं सानो बेबायदिनिल' नोंथांमोनाबो मोजां नोजोर हो क्लास 5 6 निल' नाथाय बियो क्लास 10 ओमफ्राय रेजिं लब्रा नोंलाय नोंखौ जखा जानो लांगासिनो आं नै माने सेकेन्ड गेम्बु आरोना बिथांखौबो बावैसो सिगां ससियेल मिडियायाव नुसिगोन माने गेम्बु बायदि एक्टर जानो गोसो दं गेम्बु बायदि नों गेम्बुनि फिसा जादोलै माने बिथांनि आवाजाबो गेम्बु बायदि सेम हेल' होनसै फंसे हेल' होनसै लोङा नों मा चेनेल मोनलाय नोंनिया nama official sini lah mana sini lah sini jamba ay deh ang जोबोद interesting banget mereka berada funny mana channel nama official kita nak halaki kami bima mana tu kemas kamu nak balik kontrol deh mana sini lah subscribe barikan views barikan nah bisma nak kena biswa ha babu na nolai babu koi besar nolai 2009 आच्छा एखे इयार्स एखे बैसोनि ने नोंबो 2009 ओमफ्राय नोंबो 2009 दा नों मा क्लास फरायो बाबु 8 नोङो 10 बिनि बाख्नायथाव बाथ्रा बेखौ भिडिअ लानायनि खारना माने गथ'आ ओरैबायदि गोसो गोथौ हमनानै लानो हायो माने फरायनायावबो ओरैबायदि बल जोनो हायो बल जोनो रोङो दा नोङो खारदों दा नोङो रोङो दा
माने ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोखि बल जोनो डेन्जार गोरोंनो बेनिफ्राय जायफ्रा गिदिरफोर बिसिनिजों गेलेफायो जेला बल होसोस्लाबनो हाया बेयो मोनसे खामानि मावजादों आरो बे फेन्दा सिंजों एसेना बलखौ सियो जादों आरोखि ना बिराद इन्टारेस्टिं सनस्रा जोंनि गामिफ्राव एसे बारा नुबाङा नालाय फान्था नै बाबुनो फान्था बायनांबाय बाबु दे आद्रा दे दे दा बल जोदो दे दे मोजां फरायलै जोंनि गामि हालामफ्रावहाय बेबायदि गथ' माने बारा नुबाङिखाय जास्ट आं नोंथांमोननो शेयार खालामो माने साभाबिक माखासे मानसिफ्रा एसेब्लाबो 14-15 बोसोराव देरो नालाय ओमफ्राय बियो एसे गाहाय हिसाबै माने जकार्स टाइप आरो साउन्ड भइसआ गेम्बुनि बायदि फैयोखाय गेम्बुनि फिसाला होनबाय आरोखि आच्छा आंथ' गेम्बु बायदि नुदों नोंथाङा मा सानो दानिया सेम टु सेम गेम्बु बायदिखा सेम टु सेम ने बेनि भइसआबो भइसआबोथ' एखे ओमफ्राय माने मोदोमाल' एसे खम मोदोमाल' एसे फिसासिन जुदि मोदोम जानायमोनब्ला गेम्बु सेम टु सेम जागोन बडिया गेम्बुनि आं देरनायसो होननानै बुंजायो ना उन्दोब्रा दा बर्थमान गेम्बुनि फिसाला आच्छा आंथ' बे गेम्बुखौनो हमना लादो सेकेन्ड गेम आच्छा नों मा सानो माबायदि नुयो नोंनि नोजोरावथ' फार्स्ट टाइम नुदों दिनैहाय आं गेम्बु सिस्टेम नुदों गेम्बु सिस्टेम दा एखे दा साउन्डआबो एखे आच्छा नोंजों बेसे गोजाव जादों आं गसला हान्थुसे दान्दिसे एसेनि जानो हागौ जान्दिसे जानो हागौ दान्दिसे हान्थुनो थालांनि बायनो बिदिखा गाइस माने आंनि नोजोरावल' नङा बेयाव जोंनि हालाम बा जोंनि गामिनि बा जोंनि दखानदार गासैयावबो आं सोंबाय माबायदि नुयो सेम गेम्बु बायदि साउन्डआबो गेम्बुनि बायदि रायलायनाय गासैबो गेम्बु बायदि आरो एसे मोदोमाल' गाहामसे माने जकार टाइप आरोखि ना मानि थाखाय बेबायदि जादों बेखौ मिथिला बे अफरवाला मिथिसिगोन बाय लोगोफोर नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन नेनानै थाबाय